एसिस्टेन्ट सेक्रेटारि आरो सेक्रेटारि गोबां मावबोदों। बेनिफ्राय जोबथा समावहाय आङो बिसिडिसिनि 5 बोसोर मेम्बारबो मावबोदों। आंनि मुङा राफेल नार्जारि, दिसपानि गामिनि। आं 2005 निफ्राय आं बिपिएफ पार्टियावहाय जइन जादों। गिबियावहाय आङो इयुथआवहाय बेबायदिनो माने जोंनि बे बिटिसि सरकारा बायनानैहाय बे बिटिआर सरकार जादों। दा बे समावहाय आंनि माखासे एक्सपिरियेन्सफ्रा बेनो, माने आं गोबाव सम इयुथनावबो आरो बिसिडिसि मेम्बार मावबोदोंमोन। नाथाय आंनि न'खराव मोनसे घटनाबो जादोंमोन। आं बेखौबो दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय बुंनो गोसो जायो मिडियानि गेजेरजोंहाय। आंनि सासे गथ' दंमोन, 15 बोसोरनि गथ', बे डन बस्क' स्कुलाव फरायगासिनो दंमोन। बे उन्दै गथ'आ केन्साराव गोलैनानै दंमोन आथिङावहाय। आं गोबां सम बेखौ फाहामनो नाजादोंमोन। आं रुलिं सरकारनि बिपिएफनि माखासे जोंनि दैदेनगिरिफोरनिफ्राय गोबां आसा खालामदोंमोन, नाथाय आङो एसेबो सहाय मोननो हायाखै। दिनैहाय जेब्ला आङो माखासे इउपिपिएलनि लिडारफोरखौ लोगो लानानैहाय जेब्ला आङो टाच खालामो, अब्ला बे समावहाय जोंनि एमएलए जयन्त सारा डाइरेक्टलि आंनि न'आव थांनानैहाय आङो 50,000 रांखौ केस होनानैहाय आंनि गथ'खौ दाहायनायाव हेफाजाब होदोंमोन। नाथाय आनलाकि आंनि गथ'आ फाहामथायखौ मोनाखिसै, थांदों। अब्लाबो थैनानै थांब्लाबो बे मोनसे इसोरनि लेंहरनाय। नाथाय आङो एमएलए सारनिफ्राय सहायखौ मोनदों, 50,000 रांखौहाय। बेबायदिनो सहाय मोननायनि थाखाय आं गोबां खुसि मोनदों। आं बिथांखौहाय माबा मोनसे फिसा दानफोरनि गेजेरजों सहाय होनो हायाखै एबा थेंक्सबो हैनो हायाखै। बेखायनो थायैहाय अब्लाबो आङो बिपिएफ सरकाराव थाबाय थाबावदोंमोन। नाथाय एसे बिपिएफ सरकाराव थाबाय थाबावनो होननानैहाय जोङो दिनैहाय आंनि गासै माखासे गामिनि जोंनिनो मेम्बारफोरखौ एबा सुबुंफोरखौ लानानै जोङो जयै रायलायलायबाय। जों बेसे अपजिसनाव थाबावनो, जोङो बिटिआर सरकार जोंनि माखासे इउपिपिएलजों गोरोबनानैहाय जि गोदोसोनाय लामाफोरखौ कालभार्टफोरखौहाय एसे रायलायलायनायनि गेजेरजों सुफुंनो हागोन होननानैहाय जोङो मिजिंथिनानैहाय दिनै बे सरकारावहाय जों जयेन जाफैदों। दा जोङो फार्स्ट दिनैहाय जयेन जाफैबाय। माखासे खोथा होनाय दंबावो, नाथाय जों हरखाबैहाय जों लाबोजोबनो हायाखै। जोङो आसा खालामदों जोंनि गेजेरजोंहाय रायलायनायनि गेजेरजों जोङो एसे गोबां माखासे जिनिसखौ लाबोनो हाबावगोन होननानैहाय जों मिजिंथिनाय जाबाय आरो। इउपिपिएलाव थानानै नोंथाङा इउपिपिएलनि हाबाफोरखौ खामानि मावलांनो, डेभेलपमेन्ट खामानि मावलांनो सानो? जोंनि थांखियानो बेनो, फैनायनि मेन खारनानो जोङो इउपिपिएल सरकाराव थानानैहाय जोंनि इउपिपिएलनि माखासे गाहाय लेभेलनि प्राइमारिनि बिसिडिसिनि माखासे दैदेनगिरिफोरजों जों सिथाबफानानैहाय जोङो माखासे खामानिखौ मावलांनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। दिसपानि गामिनि भुपेश लाक्रा। आं सिगां बिपिएफ दलावहाय आं मेम्बार मावबोदों। 5 बोसोर मेम्बार मावनानै आं दिनै बे इउपिपिएल बिलोआव आं दिनै जयेन जाफैबाय। दा आङो जयेन जाफैनायनि खारनानो जाबाय जोंनि गामियाव गोबां दा मावनांगौ खामानिफोर दङ। बे खामानिफोरखौ जोङो मावफुंनो थाखाय दा जोङो दिनै बे दलावहाय जयेन लाफैदों। मा समस्याफोर दङ? दा गोबाव सम बिटिसिआवहाय बिपिएफ सरकारा सालायनानै थांबाय। नोंथांमोननि गामियाव एसेबो सरकारि जौगाथाय खामानिफोर सहैयाखै? जोंनि गामियाव दा गोबां लामानि असुबिदा जानानै दङ। दा दंग'आवबो कालभार्ट गैया, दंग'आव कालभार्ट नांगौ। आरो लामायाथ' लामा एकदम हाद्रि जानानै दङ। दा असुबिदाया बे लामाया बिसेसकरि असुबिदा जानानै दङ। दा बेखौ जोङो दा मावनो थाखाय दा गोनांथार। नोंथांमोना साबेसे जनसो बिपिएफनिफ्राय सारनि न'आव आखाइ हमफैदों? दिनै जोङो 7 जन फैबाय। बिपिएफनि गोजामोन गासिबो? औ, बिपिएफनि गोजामोन जों। दा इउपिपिएलाव थानानै इउपिपिएलजों मोजाङै खामानि मावलांनो सानो? औ, जोङो बेखौ इउपिपिएलाव थानानै जों मोजाङै मावनो जों सानदों। थांनाय सरकारा नोंथांमोननि नांगौखौ सुफुंना होआखैमोन नामा? नांगौ बायदि सुफुंनो हायाखै थांनाय सरकारा।